खुलुमबाय जों दिनै दा बेयावनो जोङो बिदेशनि लाइमोन बा जोंहा दिनै मुसलफोरनि तामुलफोरनि माखासे लाइमोन दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनजों जोङो सावरायनानै दिनै जोङो माखासे बाथ्राखौ जे बाथ्राखौ रायजो राजाया माने सैथो भाबै मिथिनांगौ दङ बेखिनि बाथ्राखौ जोङो सावरायनो थाखाय दिनै जोङो ज' जादों दा बेयावनो गिबियावनो जोङो गासिबो बाथ्राखौ बुङालासिनो मोननै मोनथाम टपिकआवल' जों बुंगोन बेखिनियानोसै दा गिबियाव जाहैबाय फार्स्ट टपिकआनो जादों दिनै जोंना प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसिनि एक्जिस्टिं स्टुडेन्टफोरनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ जोङो मिथिनो लुगैदों गोदो समाव जेब्ला प्रमद हाग्रामा महिलारी सारा जोंनि बिटिसिनि चिफमोन बै समाव बबेबा मोनसे कलेजनि छात्र नेताफोरा बा बबेबा मोनसे कलेजनि डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टफोरा थांनानै दिनै सारनाव रिक्वेस्ट खालामहैयोब्ला एक्सकार्सनाव थांनाय कलेजाव टिचार्सफोरनि एसे कमी दं नामा बा दिनैहाय जोंना फांसन खुंनायफोरावहाय फाइनेन्शियेल प्रब्लेम दङ नामा सोरबा छात्रनि बिमा बिफाया लोमजानाय साजानाय बेफोरखौ लानानै दिनै हाग्रामा महिलारी सारनि सिगाङाव थाङोमोनब्ला दिनै हाग्रामा महिलारी साराहाय निश्चय बयखौबो हेल्प खालामहरदों इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट जोंहा दिनै कलेजनि स्टुडेन्ट दङ दिनै जोंहा सिआइटिनि स्टुडेन्ट दङ हाग्रामा महिलारी सारनि नेतृत्वनि जे बिपिएफ गभर्नमेन्टमोन बिथांमोना गोबां छात्रफोरनि माने छात्रफोरनो सहाय होबोदों आरो बेजों लोगोसे जों दिनै गौरबै बुंनो हायो जे प्रमद बर' बिथाङा सुपार 50 नि खोथा बुंबाय थायो सुपार 50 खौ जोंहा गाज्रि मोननायबो गैया दुखु मोननायबो गैया आरो बिनि बागै जोंहा बुंनांगौ बाथ्राबो गैया नाथाय बिनि सिगां आङो थोंजोङै आसि थुना दिनै बुंनो सानदों दिनै जोंहा हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायावहाय दिनै बिटिसि गभर्नमेन्टआहाय सोरबा पिएइचडि थाखाय दिनै एग्जाम पास जायोबा दिनै हाग्रामा महिलारी साराहाय 2 लाख रांनि चेक होनाय जायोमोन दिनै जोंहा एनआईटी दिनै जोंहा आईआईटी आवहाय इन्जिनियारिंनि थाखाय जुदि हायार स्टाडि लाहैनांगौ दङ सोरबा स्टुडेन्टआ दिनै एन्ट्रेन्स एग्जाम पास जानाय लोगो लोगोनो दिनै हाग्रामा महिलारी साराहाय 2 लाख रां होनाय जायोमोन दा बेखौ जों स्टुडेन्टफोरा बावाखै दिनै प्रमद बर' बिथाङाहाय जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ जेबायदि थगायगासिनो दङ बेखौ जोंनि निजा मेगनजों नुगासिनो दङ दिनै जोंहा गोबां कलेज दङ एग्जाम्पल लायोबा दिनै जोबनो गैयै एग्जाम्पल दङ नाथाय आङो मोनसे मोननै एग्जाम्पलखौ आं दिनै लानि जोंहा क'क्राझारावहाय सबसे पुराना हाई स्कुल दङ क'क्राझार गभ HSN MP स्कुल बेयावहाय दिनै जोंहा मेथ्स टिचार दंना गैया साइन्स टिचार दंना गैया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा खबर लादोंना लायाखै आरो खबर लादोंबा प्रमद बर'नो जनायनानै दिनै मानो बैफोरबायदि कलेजाव बे हाई स्कुलाव जेराव टिचार गैया बेयावहाय मानो टिचार दिनै जोंनो सोसननानै होआखै बेखौ आं सोंथि सोंनो नागिरदों प्रमद बर' बिथांनोहाय बिथांनो मा नाङा नामा जे जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरा हायार स्टाडि लानानै जाहाथे मोजां मोनसे दिनै गावनि सोलिनो थाखाय दिनै गावनि राहा लामा दानानै लानो थाखाय दिनै केरियार बानायनायखौ दिनै प्रमद बर' सारा लुगैया नामा दिनै इनफ्रास्ट्राक्चारनि खेथ्रआवहाय गोबां कलेज दङ दिनै प्रमद बर' बिथाङा होनदोंमोन जे 10टा कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानैहाय नाथाय जोङो दाख्लै आसाम गभर्नमेन्टनि नटिसआव मा नुदों जे बे कलेजा प्रभिन्सियेलाइज जादोंबाबो दिनै सेलारिया अबे फान्डनिफ्राय हरगोन बिनि मोनसे थिगानो गैया आरो मा होनदों बिटिसिआसो निजा बबेयाखै प्रभिन्सियेलाइज खालामनानै लानांगौ दा बेयाव जोंहा मोनसे बाथ्रा बुंनांगौ दङ जे प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय दिनै फरायनाय बिजोङाव गोबां जौगानाय फैगोन होननानै बुंनाय बाथ्राया दिनै बहा थांखो दिनै 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जादोंबाबो मानो फुल फ्लेजेड प्रभिन्सियेलाइज जायाखै दिनै जोंहा जोंनि बाक्सा उदालगुरि क'क्राझार चिराङावहाय बिटिआर सुक्तिजों फैफानाय दिनै जोंहा एनआईटी दंमोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दंमोन एग्रिकालचार इउनिभार्सिटि दिनै नेरिम्स दिनै जोंहा बैफोरो जे फैनांगौ इन्स्टिट्यूशनेल डेभेलपमेन्टनि थाखाय बा एडुकेशन डेभेलपमेन्टनि थाखाय जे इउनिभार्सिटिफोर फैनांगौमोन दिनै बै इउनिभार्सिटिफोरा बहा थांखो आरो बुंनो थांबावोबा बिटिआर सुक्तिजों जानानै फैनाय दिनै बिटिआर सुक्तिया एनडिएफबि आदामोनजोंसो जादोंमोन दिनैसिमबो नाथाय मानो प्रमद बर'नि बिटिआर सुक्तिनि उनावबो दिनै एनडिएफबिनि गायसनगिरि दिनै रन्जन दैमारि सारखौ दिनैसिमबो मानो जेलनिफ्राय बख'वाखै एनडिएफबि आदामोनखौ मानो थेर बेथेर लेथेर फिथेर खालामखो बिएलटिखौ जोंनि हाग्रामा महिलारी सारा जेरै बिटिसि एकर्ड जानायनि उनावहाय दिनै पेरामिलिटारि फोर्स बा दिनै डिफेन्सआवहाय दिनै जोंनि एक्स बिएलटि आदामोनखौहाय हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिटिसि सुक्तिजों दिनै बिथांमोना साख्रि मोननो हादोंमोन नाथाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों कयजन एक्स एनडिएफबि आदामोनहा दिनै पुलिस मिलिटारि फोर्सआव साख्रि मोनखो दिनै बिथांमोनखौ मा खालामदों अमा फिनायनि ट्रेनिं दाउ फिनायनि ट्रेनिं होयै होयै दिनै एनडिएफबि आदामोनखौ इनसाल्ट खालामदों
बेखौ जोंनि बिदेशनि लाइमोनफोरा थानो हायाखै आरो खोनानानै दुखु मोनो दिनै जोंनि बिदेशनि ओनसोलाव 2020 बिटिआर सुक्तिनि उनावहाय जेब्ला इउपिपिएलआ इलेक्शन प्रचार खालामदोंमोन बेयाव मा बुङामोन जे हादान ओनसोलाव थानाय जिसिबां नखरा दिनै हा पाट्टा गैया न' मोनाखै फायखाना मोनाखै दै लोंनो थाखाय सुबिदा गैया सोरबा रेशन कार्ड गैया दिनै बिथांमोना बन दाननानै जायो मैखुन फाननानै जायो दिनै बिथांमोना मैगं खानानै फाननानै जायो बैसोर नखरफोरनो दिनै हा हु होनायनि बाथ्रा हा पाट्टा होनायनि बाथ्रा दै लोंनायनि सुबिदा फायखानानि सुबिदा रेशन कार्डनि सुबिदा होनायनि बाथ्रा बिथांमोना बिना गयारिमोन बायदि इउपिपिएल वुमेन विंगनि प्रेसिडेन्ट बिना गयारिमोन बायदिया बुंबोदोंमोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो बै जोंनि बिदेशनि साहा ओनसोलनि हादानाव थानाय बर' रायजो राजाफोर जाय रायजो जानानै दङ बिथांमोननि न' बां गिर्जा मन्दिर सिफायनायखौसो जोङो बै प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराव नुनो मोनदों ओंखायनो जोंनि गोसोआव दुखु मोननाय दङ आरो बेनिखायनो दिनै जोंहा एकमात्र सासेल' बिदेशआव बैबायदि बेक्ति दङ जाय जोंनि रायजो राजाखौ नायगोन बे जाहैबाय हाग्रामा महिलारि सार दा बेखायनो जोंहा नै जोंनि आइजो दैदेनगिरिफोरबो दङ बिथांमोनाबो गोबां सिन्था खालामनानै गोबां माने गावजों गाव लोगोफोरजों न'खरनि बिमा बिफाजों सावरायनानै दिनै बिथांमोना साख्रि लानांगौमोनब्लाबो बा दिनै बिथांमोना माबा मोनसे गावनि सुबिदानि थाखाय माबा मोनसे खामानि मावनानैसो गावनि जिबनखौ बा न'खर संसारखौ सालायनांगौमोन नाथाय थेवब्लाबो बिदेशनि अलखदखौ नुहुरनानै फैबाय थानाय समा जाहाथे आरोबाव दिनैनिफ्राय गाज्रिसिन दाजाथों होननानै बिथांमोना अपेनलि दिनै बिपिएफआव ओंखारदों दा बेखायनो आं बिथांखौबो लाइथुम नार्जारि बिथांजोखौबो आं बुंनो खावलायबाय दिनै मोनसे समाव जोंहा बिटिसिआ जिर' अबस्थानिफ्राय जोंहा बेसिम एरियाफोरा गामिफोरा गोबां लामा दालांफोरा एसेल' नङा गोबांखौनो दावगादों होनना बुंनांगोन मानो होनोबा बै समाव बिटिसिआ जेब्ला सरकाराव दङमोन बा हाग्रामा महिलारिया जेब्ला सारा सरकाराव दंमोन बै समाव माने जोंना पावारफोरा दंमोन मानो होनोबा बिटिसिआव बिजेपिआ माब्लाबाबो जोंनाव गादबफैनो हायाखैमोन दिनै प्रमद बर'नि बिटिआर सरकाराव जों नुनो मोनदों बिथांमोना जोंनाव हाबफैनो हादों मानि थाखाय मानोना प्रमद बर'नि सरकाराव पावार गैया होननानै सानो आरो बिसोरनि गासैबो आसनिफोरानो मिसलिया सोर साबैसेया दिनै बिफां गायनायनि 10,000 फैसाखौ बिमा माहारिया मोनदों सोंनानै नायनो हागोन दिनै इलेक्सन सफैनायखाय बिथांमोना बायदि मैया आसनि लाबोदों होननानै गामिनि सुबुंफोरखौ थगायदों आइजो माहारिखौ गोबां थगायदों बिदिनो मिटिंफोराव बिथांमोना थगायनानै लिंहरो नोंसोरनो अरुण'दयखौ होनाय नङा माबा माबि स्किमफोरखौ होनाय नङा होननानै बेबादिनो लिंहरो आरो दिनै जोंहा बिना गयारि बिथां मेडामा बुंलांदोंमोन सानसे समाव बे बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो सुइजारलेण्ड जानाय लोगो लोगोनो बिथांमोना गोबां एरिया दावगागोन दिनै जों एरियाखौ दावगानो नुनाय मोनाखै मैगं बेफारिया दिनै मैगं बेफारि थानाय नङा बा गोबां आइजो माहारि बा बिजनेसमेन सोरबा साख्रियावला सोरबा गरिब गुन्द्राफोरा गोबां डेभेलप जागोन होनना बिथांमोना बुंदोंमोन दिनै जोङो आबादारिखौनो नुगासिनो आरो मैगं फानना जाग्राखौ नुगासिनो दिनै बिसोरनि गोबां दिनै बाजार गलाफोराव थाङोब्लाबो गोबां दखना बेफारिफोराबो बुङो एबा जोंनो बिपिएफ सरकारखौनो नांफिनगौ मानो होनोबा जोंहा पावारफोरा गासिबो गोमालांजों हमजोबनायफोरखौ जोंनो नांफिनगौ मानो होनोबा दिनै गोबां बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफोरा दिनै नै आदानि कम्पानिनो चिरां पटबरजरा फाग्लि जरायाव जानाय जाथायनि सायावबो आं बुंनो सानो मानो होनोबा बिसोरनि लाबोनाय इन्डास्ट्रि बा बायदि खामानिया बारहावा गुबुंले खालामनायसो जों नुहुरथोंजों साननानै नायोब्ला जों नुहुरनो मोनखायो बेबायदिनो गोबां रायजो राजाफोरखौ बिथांमोना मिसलिया थगायगासिनो दं होननानै जोङो बुंनो हायो स्कलारशिपनि बेलायावबो सोर साबेसे फरायसाया दिनै स्कलारशिप मोननो हादों जोङो हमनानै ला 100 जननि बिथोराव सोरबा 50 जनाबो मोननो थाङाखै होननानै जों खोनानो मोनदों आरो बेखौबो इउपिपिएल सरकारनि बा इउपिपिएलआव जायफोर गिदिङो बेफोरनि मानसिफोरासो मोनो होननानै जों खोनानो मोनो स्कलारशिपनि बेलायावबो बिथांमोना गोबां जाख्ल'नाय स्टुडेन्टफोरखौ लानानैबो गोबां जाख्ल'नाय जोङो निउज ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुनो मोनो दिनै जोंहा हाग्रामा
महिलारि सारखौनो नैबे बिटिसि आव जोंनो चिफ महरै नांफिनगो आरो बिथाङा फैबाय थानाय नै जोंनि बिटिसि इलेक्शनाव देरहासारगोन होननानै जों बयबो मिजिंथियो आरो जोङो देरहाथारगोन होनना बयबो जुजिलायगासिनो दं आरो बेबादिनो आङो बेनि गेजेरजोंनो लाइमोनफोरखौ खावलायनो सानो जि नोंथांमोना गासैबो लैहोर फैनानै जोंनि बिपिएफ नि जानानै जाहाथे बयबो फैबाय थानाय बिटिसि निखौ नोजोर बोनानै नोंथांमोना जाहाथे थांखांनाय जोंनि पावार गोमालांनो हमनायफोरखौ लाबोफिननो एबा बेखौनो बुंनानै आं बेखिनिखौनो दोनथ'नाय जाबाय। दिनै जोङो 5 बोसोराव दिनै प्रमद सार बिथांखौ जोङो जेबो खामानि मावनाय नुनो मोनाखै। मावदो जानो हागौ 100% आव बियो 30% जों जेबो मावनाय नुवाखै। दिनै आइजो माहारिफोरखौ बिफां गायनायनि नामाव बियो 10,000 होनो होननानै बियो आइजो माहारिखौ फट' खेबे अनलाइनाव हरनो होननानै थिनदों। नाथाय बेसेबां आइजो माहारिफोरनियावथ' रावनियावबो मबाइल गैया। दा अनलाइनाव हरनो होदों। नाथाय अनलाइनाव हरनो बेसेबां आइजोआ हरनो अनलाइनाव सोरनिबा न'खराव हाबनानै सोरनिबा आइजोनियाव थांनानै लोगोफोरजों जमायै फट' खेबदों। सोरनिबा न'खराव मबाइल गैयाब्लाबो बैनि न'खराव थांनानै खस्थ'यै दिनै बिफां गायनानै दिनै फट' हरदों। थेवब्लाबो बिनि फिथाइखौ बिसोरो दिनै मोननो थाङाखै। दिनै 10,000खौ मोनगोन होननानै दुखुथिया आइजोफोरा दिनै फट' खेबै न'खर थांनानै दिनै फट' खेबै दिनै फैसा मोनगोननि आसायाव दिनै बिसोरो अनलाइनाव बिसोरो आपल'ड खालामदों। नाथाय बिसोरो मोननो थाङाखै। बेसेबां दुखु आइजोफोरा आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होगोन होननानै बिसोरो बुंदोंमोन। नाथाय बिसोरनि सरकारा दिनैसिम 75,000खौ बिसोरनो होनाय जायाखै। आरो बिथांमोना जे मिटिं गंसे खुंनो गोनांब्ला अरुनदय होगोन होननानै दिनै मिटिंआव लिंनानै लानानै थाङो। नाथाय सोरखौबा बुङो मिटिंआव थाङाबोला नोंसानि अरुनदयखौ जों दाननानै होगोन होननानै बिदि थगाय लानानै थाङो। नाथाय मिटिंआव जेबो अरुनदयनि बाथ्राखौनो बिसोरो रायज्लाया। जोबोद थगायो। दिनै गामि ओनसोलाव थांनानै गामिनि जाम्बि जाम्बाफोरखौ लेखा रोङिफोरखौ थगाय थसि खालामनानै बिसोरो मिटिंआव लानानै थाङो। जों बेफोरखौ नुनानै जों जोबोद दुखु मोनदों। नाथाय जोंनि बिपिएफ सरकाराव बिदि होननानै दिनैसिम जोङो लिंनायखौ जोङो नुनो मोनाखै। बेनिखायनो आं सासे लाइमोन जानानै दिनै आङो बिपिएफ सरकारखौ मोजां मोननानै दिनै आं फैदों। बेफोरबायदिनो जोंनि बर' लाइमोनफोरा गासिबो लैहोर फैनानै दिनै बिथां हाग्रामा महिलारि सारखौ हेफाजाब होनो थाखाय गासिबो फै होननानै आङो गुरैयै खावलायो। सापर्ट खालामनो आरो बिपिएफ आव थांनानै खामानि मावनो जिहेतु हाग्रामा महिलारि साराहाय रायजो राजाखौ अनग्रा सासे व्यक्ति। दिनै जोङो बुंनो थाङोबा प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ हिसाबै जोंनि बिटिसिनि रायजो राजाया प्रमदखौ दिनै इसोर बायदि मानिदोंमोन। जेब्ला बिथाङा बिटिसिनि चिफ जाजेनदोंमोन बिथांखौ दिनै सासे राजा होननानै जों बुंनांगोन। बिटिसिनि चिफ हिसाबै दिनै बिथाङा जोंनि बिटिसिनि राजानि खामानिया मामोन? रायजो राजाखौ लाफानानै मोजां खामानि मावनाय आरो गावनि रायजोनि बैयाव थानाय सुबुंफोरनि सुखु दुखु सुबिदा उसुबिदा आरो जौगानायखौ नायनानै बिथाङा जौगाहोनांगौनि खामानिसो मावनांगौमोन। नाथाय जोंनि राजाया मा खालामदों? गावनि रायजोआवनो दिनै रायजो राजानि न'खौ सिफायहोगासिनो दङ। सोरखौबा फेक एनकाउन्टारनि गुलिनि शिकार जाहोनांदों। दिनै जोंहा रायखांबा दिनै जोंहा आदा जोंसार आदा जनक बिथांमोना दिनै पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों। बिटिआर पिस एकर्ड जानायनि उनावबो चिरांनि किसान बाजाराव दिनै सिखावनि मुङाव फाव फान्दाय जानानै दिनै सासे लाइमोना दिनै गुलिनि शिकार जानांदों। दिनै आरो फिन खेबसेबाव जोंहा बिसमुरि एरियानि हाग्रा ओनसोल खाथियाव जेब्ला बिथाङाहाय गावनि न'आ लुनो हायै अबस्था जानायखाय एसे दंफां नांगौ होननानै बिथाङा दंफां गोरान थसे लायनो थांनायाव दिनै बिथाङाबो दिनै आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों। अब्ला जोंनि बिटिसिआवहाय जोंनि रायजोआवनो जोंनि रायजो राजाया मोनसे दंफां गोरान लायनायाव जुदि गावथार जानांगौबा होमबा जोंनि राजाया माबायदि राजा जों बेखौ दिनै सिन्था खालामनांगौ अबस्था जानानै फैदों। आङो बिथां प्रमद बर' सिएम बिथांनि समस्थिनि सासे आंबो लाइमोन आरो आंबो जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथांखौनो सरकाराव फैफिनथों होननानै आंबो थैथां सारनि जानानै नांबाय दं। प्रमद बर' बिथाङा जेब्ला एबसुनि आन्दलन समाव बुंदोंमोन रायजोफोरनि सिगाङाव बिथाङा जेब्लासिम बड'लेण्ड मोना आङो सिएम इएम एमसिएलए बा गामबुराबो जाया होनना बुंदों बिथाङा। नाथाय बिथाङा दिनै एनडिएफबि नि सुक्ति जाहां समाव बिथाङा गावनि सिटखौ गोमाजानो गिनानै
दिनै इन्डिपेन्डेन्स सुक्तियाव बिथाङा हाबसनफैदों आरो बिथाङा बिटिआरनि CM जाफैदों आरो बिथाङा गोबां रायजोफोरनि सिगाङाव प्रतिश्रुति होदोंमोन गोबां प्रतिश्रुति दं बिथाङा जेरै बिथाङा गावनि जायगायाव गोबां उन्नति आइजोफोरनि गोबां जौगानाय खामानि मावगोन फरायसा फरायसुलि लाइमोनफोरनि गोबां जौगानाय खामानि बिदिनो बिथाङा गोबां प्रतिश्रुति होदोंमोन नाथाय बिथाङा मोनसेबो जाफुंसार जानो हायाखै बिथाङा जोंनि गावनि समस्तिनि रायजो राजाफोरखौ बिथाङा गोबां थगायदों मानो होनना बुङोब्ला बिथाङा गावनि समस्तियावनो दिनैसिम थाया बिथाङा रङिया बा बिटिआरनि बायजोआव बिथाङा रायजो जाहैदों आरो बिथाङा गावनि समस्तियाव सानसेयाव फैया गावनि रायजोफोरखौ बिथाङा लोगो हमा बिथांनि न'आव गोबां आइजोफोरा गोबां खैफोदनि समाव बिथांखौ लोगो हमनो होनना फैयो नाथाय बिथांखौ लोगो मोना आरो बिथाङा थाब्लाबो रायजोफोरनि सिगाङाव बिथाङा सानसेबो मोजाङै लोगो हमा आरो मोजां खौरां होआ बिथाङा जेब्ला बिथांनि रङिया बायदि जायगा थायो बिथाङा रङियाव थाङो जोंनि रायजोफोरा बिथांखौ होसोनानै नाथाय बिथाङा रायजोफोरखौ मोजाङै लोगो हमा आरो मोजां खोथा बुंहरा जायनि थाखाय बिथांखौ गावनि समस्तिनि रायजोफोरानो बिथांखौ नायनो बानाय जाबाय आरो जायनि जाहोनाव दिनै जोंनि BPF दोलोआव गोबां लैहोर लैहोरै जुगदान जाफैदों आरो प्रमद बर' बिथांखौनो फेजानायनि नामाव गोबां लाइमोनफोराबो जोंनि BPF दोलोआव दिनै जुगदान जाफैनायखौ जों नुनो मोनदों बे प्रमद बर' बिथांखौ बिटिसिनि चिफ महरै रायजो राजाया एखमबा लोमजानाय साजानाय बा माबा मोनसे गामिनि समस्या ओनसोलनि समस्या लानानै बिथांनो माबा मोनसे दरखास्त गांसे हैनो थाखाय दिनै बिथांखौ बहा लोगो मोनगोन दिनै बेखौबो जोंनि रायजो राजाया मिथिया दिनै जोंनि क'क्राझारनि सान्दामारियाव बिथांनि मोनसे रेसिडेन्ट दङ बेयाव थाङो जोंनि रायजो राजाया नाथाय बिथांनि जे बेक्तिफोर दङ ना गेट खुलियो ना खबर लायो नोंथांमोननि समस्याया मा गयबारिनि समस्या हिसाबै बिथांमोना गावनि समस्याखौसो प्रमद बर' बिथांनो खोन्थागोन बबेयाव खोन्थागोन दिनै प्रमद बर' बिथांखौ जों लोगोखौनो मोना अब्ला जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' जोंनि बिटिसिनि रायजो राजानि सासे राजा जानानै बिथाङा मानो दिनै रायजो राजाजों थानानै खामानि मावनो गोसो जायाखै बिथाङा दिनै मानो साफ्रोमबो बेक्ति दिनै बोराय बेन्थ छात्र दिनै फरायसा होन दिनै जोंहा दिनै साख्रि मावग्रा बेक्तिफोर दङ दिनै जोंहा रिटायार्ड अफिसारबो दङ बयखौबो थगायजोबनाय दिनै जोङो प्रमद बर' बिथांखौ नुनो मोनगासिनो दङ दा बे हिसाबै जोंनि BPF राजनिति दोला मोनसे थांखि लादों आं दिनै लाइमोनफोरनिखौल' बुंनाय जासिगोन जे BPF राजनिति दोला बा दिनै हाग्रामा महिलारि साननि दैदेननाय BPF जुदि सरकाराव फैयोब्ला आरो सरकाराव फैखाथारगोन सरकाराव फैनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि लाइमोनफोरनि थाखाय बा लाइमोनफोरनि समस्या दिनै आनइमप्लयमेन्टनि समस्याखौ दिनै फोजोबस्रांनो थाखाय दिनै हाग्रामा महिलारि सानाहाय बोसोरसेयावहाय 100 crore स्पेशली ओनलि फर लाइमोनफोरनि थाखाय दिनै बिथाङा होनायनि बाथ्राखौ होदों आरो जों बुङो दिनै गौरबजों हाग्रामा महिलारि सानाहाय दिनै बिटिसिनि लाइमोननि थाखाय सिन्था खालामनानै जाहाथे सोरबाया ITI लानानै दिनै बिथाङा खामानि मावनानै जानो थाखाय सुबिदा मोनाखै दा बै बिथाङा गावनि खामानि मावनायनि थाखाय 4 लाख 5 लाख एककालीन लन नङा बियो फाइनेन्सियेल एसिस्टेन्ट हिसाबै दिनै लाइमोनफोरनो होनानै जाहाथे गावनि थांनानै थानानै जे राहा लामा नागिरनानै हायो बेखौ दिनै हाग्रामा महिलारि साराहाय दिनै खोथा होदों बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरबावदों जे प्रमद बर' बिथाङा जे बुङो फेरेंगा बसुमतारी राकेश ब्रह्म बिथांमोना जे बुङो जे हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै हाग्रामा महिलारि सारा जुदि जेबो खामानि मावाखैबा बै जोंनि बिटिसियावहाय दिनै विंगार मोनसे खारो बै विंगारखौ दिनै साबसिडि आरो फाइनेन्स मोनसे इन्डिभिजुवेल एसिस्टेन्ट हिसाबै दिनै हाग्रामा महिलारि साराहाय बिटिसिनि बेखार लाइमोनफोरा जाहाथे सोरबाया गोसो दङबा विंगार सालायनानै जाथों होनना दिनै हाग्रामा महिलारि साराहाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय विंगार होदोंमोन दिनै जोंहा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जाय हाई सेकेन्डारियाव टप 10 पास जादों बिथांमोननो जोंहा स्कुटि होनाय जायोमोन नाथाय जोंहा बै समाव प्रसार खालामनाय जायाखै बेफोरखौहाय मावनायजोंसो दिनै हाग्रामा महिलारि सारा खोथा बुङो बे हिसाबै दिनै नोंथांमोननि प्रमद बर' सरकाराहाय दिनै लाइमोनफोरनो मा स्पेसियेल खामानि मावनानै होदों बेखौ आं दिनै लुगैदों दिनै जोंहा फेरेंगा सार दङ राकेश ब्रह्म सार दङ बिथांमोननिफ्राय आं मोनथिनो लुगैदों जे नोंथांमोनहा बोरमा अमा दाउ फिसिनाय स्किमनि बादै नोंथांमोनहा मा खामानि मावनो आखायाव लादों बेखौ जों मिथिनो लुगैदों लाइमोन हिसाबै नङा होमबा दा बे हिसाबखौ जोंनो नांगौ नोंथांमोना न'खर न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय न'खर न'खर साख्रिखौ होनो हाया बे मोनसे इम्पसिबल नाथाय बै XNDP आदामोननोहाय खैजन XNDP आदामोननो नोंथांमोना साख्रि होखो बेनि हिसाबखौ जोंनो नांगौ गोजोन्थों